हे लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल लाइथुन दैमारि ब्लग्सआव बरायनाय जाबाय माने गोबाव सम जाबायमोन आरोना लोगोफोर बे चेनेलाव भिडिअ हगारथारिया दायो माने बे चेनेलाव रेगुलारलि भिडिअ नुनो मोनगोन ब्लगिं भिडिअ रेगुलारथ' नंद्राया माने एसे थाब थाब भिडिअ हगारनो नाजागोन आरोना बेनिखाय नोंथांमोना जाय साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना लाखिखा ओमफ्राय बे भिडिअखौ जोबजासिम नायदो नै लोगोफोर आङो दा दाबसे जायगायाव खामानि मावनो थांनो नागिरदों माने बन सिनगोन आरोना माने रायजोनि माने जोंनिया देग्लाय बैसागु खुंनाया 25थि माने सिलभार जुबलि जागोन आरोना बेनि थाखाय खामानि मावगोन जयै गासैबो सेंग्रा सिख्लासो नङा माने सेंग्रा आरो बोरायफोर बेनिखायनो नोंथांमोना नायलांबाय थादो आं नोंथांमोननो दिन्थिगोन तुर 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 हुर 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 अमाफोरा डिस्टार्बलै नै लोगोफोर बेयो जों गामिनि फिल्ड ओमफ्राय खामानिखौ बेलाय बे साइडथिं मावगासिनो बिथिं बन सिनगासिनो ओमफ्राय सानैसोआ बैथिं बिफां गायगासिनो नै जों बेसे न' खामानि मावना फैनो नंगौ ना नंगौ न' आंला जिहाय लानांगौ देलाय आमाया बुंलाय मानि थाखाय बन सिनदो दिनै बन सिननाया जाबाय जोंहा गोदो गोदायनिफ्राय बर' हारिफ्रा रंजालि बैसागो फालिनाय दङ दिनै रंजालि बैसागोआ 2022 बोसोरारियाव बालिगामि रायजोनि हालामाव दिनै गुबुन मोनसे महर एबा मुं लानानै आगान सुरबोगासिनो दं मा बुस्थु बेनो जाहैबाय दिनै जोंहा रंजालि बैसागोआ दिनै सिलभार जुबलि मुं लानानै दिनै आवगायबोगासिनो दं बेसेबां बोसोर जाखो बोसोरानोलै बावगारबाय 25 बोसोरारि जाबाय दिनै जोंहा सिलभार जुबलि सोंनायनि थाखाय लाहार जों दिनै खालामनाय जादों बेनि थाखाय जोंहा मा जादों जाबाय न आरो दे दादायाबो बुंदो माने रंजालि बैसागो मोसानाय दामनाय देनायावहा जोंहा जानाय लोंनाय हाबाफारि दं बेवहाय बन सिनदों बेवहायनो जौजों सेरेबजों बथलजों गिलानजों ग्रोब मोनजानायनि खालामदों आरो जाबाय हाबान जाथों